खिन्थु एनडिएफबिनि थांखिया सभारेन्टि नङाब्लाबो स्टेटखौ लाबोथारगोन होननानै मोनसे समाय लानाय दङमोन एनडिएफबि। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। दिनैनि भिडिअआ जाहैबाय बिटिआर एकर्ड जानायनि उनाव ओरैबायदि दावराव दावसि जागासिनो दङ एक्स एनडिएफबिफोर आरो मा दिनैनि गोदान सरकारनि दैदेनगिरिफोरजों। अब्ला आं दिनै सासे मानसिजों कल रायलायगोन। बिथांनि मुङानो जाहैबाय आदा अफ्रि। बिथाङा एक्स एनडिएफबिनि जानानै गोबां दुखुथिया गावसोरनि दुखु गावसोरनि जारिमिन गोबां फोरमायगासिनो दं। अब्ला आं बिथां आदानियाव बिटिआर एकर्डनि बागै फंनैसो बाथ्रा सोंना लानि। अब्ला दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। हेलौ आदा। हेलौ। औ खोनाबाय? औ जेम्स बुंदों आदा। औ दे बुंलाय। खुलुमबाय आदा। खुलुमबाय खुलुमबाय। आदा आङो इउटुबनि थाखाय नोंजों फंनैसो खोथा रायलायनायदो। आं बेखौ इउटुबाव होनाय जागोन। बाथ्राया ओरैहाय आदा। आदा बिटिआर एकर्डखौ मानो एबसुजों जानाय ना एनडिएफबिफोरजों जानाय? मानो होनब्ला दा दिनै जों इउटुबाव गोबां दावराव दावसि नुनो थांबाय दङ। बेनि थाखाय आं आदानियाव कुइसन खालामनाय जादों बिटिआर एकर्डखौ माने बिटिआर एकर्डआ एबसुजों जानाय ना एनडिएफबिफोरजों जानाय होननानै। आं बेखौ गुसुङैनो फोजोबगोन आं बेखिनि खोथाखौ। औ दे बुं आदा। एक्सुअलि बेखौ एनडिएफबि एबसु आरो इउबिपिअ बे मोनथामजों ज' लोगो नांनानै एकर्डआ जादों आरोखि। अब्ला आदा औ दे बुं बुं। बावहाय जों ओरैहाय आबसुनि थांखियाबो जिहेतु बर' रायजो राजानि गेजेराव आर्मस मोनसे स्ट्रागल आर्मस नांबाय थानाय मोनसे बै समाव मोनसे माबाखौ लानानै दावराव दावसिखौ लानानै एसे बिथांमोनाबो बर'लेण्डखौनि थाखाय नांदोंमोन जोंबो बर'लेण्डनि थाखायनो नांदोंमोन। बेनि थाखायनो फिसायै आरोखि जाखिनि जा मोनो थांखिया बिराद गिदिरमोन फिसानि थाखाय जों मोनथामजों ज' लोगो नांनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों आरो। अके अब्ला आदा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जों दिनै गोबां दावराव दावसि नुनो मोनबाय दं नंना नङा? बेनिफ्राय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव एनडिएफबिफोरनिफ्राय शिफ्ट जानो हानाय रावबो गैयामोन नामा? मोजां कुइसन। एनडिएफबिनिफ्राय शिफ्ट जानो हानाय दङ। नाथाय आं बेखौबो आं गुसुङैल' बुंगोन दिनै बावहाय रन्जन दैमारि सारा जुदि जियालाव जुदि हगार हराब्ला बिनो चिफ जागौमोन। खिन्थु बावहाय माखासे गेम गेलेनानै आं सिगायै बुंगोन प्रमद बर'आ दिनै रन्जन दैमारिखौ एसे केसनि माबाखौ लानानै उल्टां फाल्टां खालामनानै बिथाङा जियालाव दोनफिननाया आं बेखौल' बुंगोन आरो। थिग बेफोरबायदिनो माबा मोनसे एकर्ड जानो थांनायाव माखासे मानसिया नोंसोरनिया भुटानावबो दङ जियालाव बेनिफ्राय इन्डियायावबो दङ जियालाव। ओमफ्राय जियालाव थानायफोरखौ फार्स्टआवनोथ' रायलायग्रोनांगौमोन। एकर्ड जानाय लोगो लोगो बे मानसिया दिनैनो गनांगोन गबासो जोङो एकर्ड जागोन। नोंथांमोना बेफोरबायदिबो रायलायाखैमोन नामा? नोंनि खोथाया थिगानो थिग कुइसनखौ खालामनानै होदों नोङो फंबाय। आं मोजां मोनदों बेखिनि कुइसन बेखिनिया जेब्ला प्रथम जियालावहाय एकर्ड जायो सागान हैनो थाङो अब्लानो बेफोरो थिग जाना फैखानांगौमोन। दिनैनि दिनाव एकर्डखौ गोबाङानो मोजां एकर्ड जायाखै होनना बुङो। रायजो राजाया दिनै गोबाङानो माने बेफोरखि एकर्ड जायो नामा बैफोरबायदि खोथा बुंनाया फैदों। नाथाय दिनै बैबो जोंनिया बयनिबो सिगां जाया भुटान बायदियाव जियालाव दङ। भुटान बायदियाव दिनै 18 जन होननानै दाखालि बिथां रन्जित बसुमतारी बिथाङानो बुंग्रोदों खुगानिफ्राय। आंनि मिथिनायाव थागोनबो हयथ' बाराबो जानो हागौ। दिनै बिथांमोनखौ बरननायनि थाखाय जेबो राहा लामाखौनो लायाखै। आरो आंनि बे एकर्डआव आं जा नुदों भुटानाव जेसेबां एरेस्ट खालामनानै दोनजानाय बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौनि नामावहाय दिनैसिमबो बे माबायावहाय दफायाव लिरनायखौ नुवाखै आरोखि। आरो दङब्ला बबेबा बेरिकेडाव जुदि बबेबा मोनसे लेंगुवेजजों बबेबा मोनसे सोदोबजों गोलावै बुंलांदोंब्ला बेखौ आं हमस'नो हाया। आं थौले मेलेम फिसा
फिसा मेलेमजों साननानै बुंनाय खिन्थु दिनैनि दिनाव मोनसेबो दफायाव बिदि लिरना दोननाय नुवाखै दिनैहाय आङो भुटानाव हाब्रां सार बिथांखौ आं गोसोखांगोन गोजौलां सार ओमफ्राय सार इरागदाव बिसोर साथामखौ आंनि गोसोआव नुनाय सार इरागदावा दिनै बिसोरनि लास्ट फट' आंनाव दङ बे फट'खौ नांगौबा नोंनो आङो वाट्सएपनि गेजेरजों हरनांनो हागोन खिन्थु दिनैहाय बिसोरो दिनैसिमबो भुटानाव दङना गैला इन्डिया गभर्नमेन्टनाव हगारनानै बेखौ इनकाउन्टार खालामखो नामा दिनैसिमबो बिथांमोननि सायाव बुंनाय एबा रायखांनायखौनो ससियेल मिडिया बा मिडियानि गेजेरजों बुंखानायखौ आं नुफेराखै आरो चिफ बिसोर सानै खुगानिफ्राय बुंखांनाय रावखौनो खोनानो मोनाखै आं एकर्ड जाखांनायनि उनाव सासे मानसि बुंदों नाम लाला एनडिएफबिफोरा जेबो फरायालासिनो सिगनेसारखौ होदो होनना बुंदों गोसोआव दंना नामखौ सोर मानसिया बुंदोंमोन दा आं बुंगोन बेखौबो दे बुं बियो इउजि ब्रह्म सारखौ आं दिनै बुंनो आं बिथांखौ सार होनगोन सनमान होगोन बिथाङा सानसे समाव बिथाङा ओरैबायदि सेक्रिफाइस खालामदों आखु मुभमेन्टनिफ्रायनो दिनै बिथाङा फैयै इउपिपिएल आफाद दाफैदों बिनि सिगाङाव बिदि आफादाव गोबां रोखोमनि बिथाङा आन्दलन खालामबोदों बिथांनि आन्दलन खालामनायखौ आं सनमान होयो बिथांनि जिखिनि बर' हारिनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय जेसेबां सेक्रिफाइस खालामदों आं सनमान होगोन नाथाय बिनि खोथाया दिनै मा हिसाबै बियो आंबो गोसोखांदों आंबो सिन्था खालामदों दिनै जुदि सार रन्जन दैमारिया ब्लाइन्डलि मेगन मेसेबनानै होदों होननानै रावबो फंसे खोथा होनदों बियो बेखौ आं दुखु मोनदों रन्जन दैमारिया ओरैनो मेगन मेसेबना जुदि होनायमोनब्ला गुबुनाव सौनि फिसा जाया आरो फिसा खोथायै थाङोब्ला गुबुनाव होदोंमोन नाथाय बियो मा हिसाबै बे खोथाखौ बुंदों बेवहाय फोरमायदों जे रन्जन दैमारि एनडिएफबिखौ नंखाय फिसा एकर्डआवनो फोजोबना दोननो हाबाय बे खोथाखौ बियो फोरमायदों नाथाय बियो बे खोथाखौ दा बुंदों बियो भबिष्यतआव बियो बुंदों आरो भबिष्यतआव आरो बे खोथाखौ एनडिएफबिल' नङा गुबुन गुबुन माने गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामग्रा बिथांमोनखौबो बिदि दा बुंथों आरो बेनिफ्राय आदा दिनै एनडिएफबिफोरखौ लानानै एकर्ड जाबाय नंगौना नङा बा नोंसोरखौ बेफोरबायदि बुंबाय बेफोर गासैबो नोंसोरखौ बिब्दि बुंबाय बेनिफ्राय दिनैनि दिनाव एनडिएफबिफोरा जेनेबा इउपिपिएल सरकारनि इउपिपिएल सरकाराव माने गोबां इउपिपिएलनो जाय भट होदोंमोन गामि गामि सोरबा अंगनबादिनि न' सोरबा गामिनि सेंग्राफोरा जमा नाङै मावदो 3 लाख 4 लाखनि नोंसोरनि एनडिएफबिफोरनि बे गथ'फोरा बेफोरबायदि खामानि मोनगोन ना मोनाखै फिसा खामानिफोरखौ एनडिएफबिनि गथ'फोरा दिनै नों फंबाया जुदि मालाबा फैयोब्ला आं एनडिएफबि गथ'फोरखौ ज' लोगो लानानै नोंजों फेस टु फेस खालामनानै होगोन आंनि बुंनाय राव नङा बियो गथ'फोरनि बुंनाय राव जागोन आरो गथ'फोरा दिनैहाय जा दुखु खस्थ' दङ एनडिएफबिनि गथ'फोरा दिनै 30 एकड़ जुदि जाबायबा सिगाङावनो बिथां दिनैहाय जायहा गभर्नमेन्टआव जिरायदों बिथांमोनाबो नायै साफा मोनफाथ' खामानिखौ होनो हानाय नङा दिनैनि सरकाराबो दिनैनि सरकाराबो दा बिपिएल सरकार जा इउपिपिएल सरकार जा दिनै साफा एनडिएफबिनो मोनफा स्किम हरनो हानाय नङा खिन्थु हायो बिथांमोना गोसो जायोब्ला हायो साफा इएमफ्रा एमसिएलएफ्रा आंनियावहाय एनडिएफबिनि गथ'फोरखौ दे आंनो फैसाजों हर आं ग्रुप वाइसआव बिथांमोननो खामानि मोनफा 10 जन ग्रुप 15 जन ग्रुप बा 7 ग्रुप बिदि ग्रुपावहाय खामानि राननानै हरोब्ला बै गथ'फोरा थांनानै थानो हानायनि लामाखौ मोनलांगोन खिन्थु दिनैनि गभर्नमेन्टआबो आरो फैगोन गभर्नमेन्टआबो नेक्स्ट टाइमाव जाय सरकार फैगोन बिथांमोनाबो जे बिदिखौ खालामगोन ना खालामा आंहा मोनसे सन्देह दं दिनैनि दिनाव दिनैनि सरकारा दिनैनि गभर्नमेन्टआ एनडिएफबि केडारफोरखौ जेसेबां गथ'फोर दं उन्दै गथ'फोर सेनियरफोराथ' सेनियरफोर दा एनडिएफबिनि गेजेरावबो मोनसे स्टेप बाय स्टेप माबा थायोमोन नालाय बाहागो राननाय थायोमोन नालाय बै लिडारफोरा मोननो हागौ खिन्थु बै गाहाय लेभेलनि गथ'फोरा दिनैहाय बिथांमोना ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेराव दङ बिसोरो दिनैहाय खामानि मोनसे मोनाखै खामानि मोनसे लायनो थाङोबा पार्सेन्ट होआबानो मोना पार्सेन्ट हैनो हायाब्लानो नों मोना आं गुबुननि खोथाखौ बुङा आंनो जादों आं पार्सेन्ट होनो हायैयाव आंनो खामानि अब्ला नों एनडिएफबिनि केडार जानानै मा जाखो
पिस एकर्ड जानानै जेबो लाब जायाखै दिनै पिस एकर्डनि नामाव दिनै एनडिएफबिनि केडारफोरा जुदि सासेबो खामानि मोजां खामानिखौ मोनाखैबा माबोरै जानो रावबो मोनाखै आं बुंनो हागोन 500 जन केडारनि गेजेराव जों टटेल 4000 केडारनि गेजेराव कयेकजनासो मोनदों मादबाखि गथ'फोरा पारसेन्ट होनो हायैनि बेसेराफोर मोनाखै आरोखि आं बेखिनि खोथाखौ बुंदों दुखुनांथाव मानो होनबा जंगलाव थानाय मानसिनाव बबाव फैसा थानो नंगौना नङा बेखौथ' सरकारासो बानायना होनांगोन आं बेफोरखौ दिनैहाय बानायनानै होनांगोन अब्ला बानायनानैसो लास्ट कुइसना दा औ बर' हारियाव एनडिएफबिफोरखौ माने 100 जेसेबां बर' हारि दङ 100 नंगौना नङा 100आव 80% माने एनडिएफबिफोरनि सायाव ओरैबायदि फोथायनाय दङमोन एनडिएफबिफोरा मोनसे समाव बड'लेण्ड लाबोगोन एनडिएफबि फैयोबा जोंनि बर' हारिनि खामानिफोरा मोजां जागोन एनडिएफबि फैयोब्ला जोंना सलुसन जागोन ओरैबायदि एनडिएफबिफोरखौ लानानै बर' हारिनियाव मोनसे फोथायनाय दङमोन दिनै जों बे फोथायनायाव ओरैबायदि माने मा होनना बुंबावनो मानो होनबा बिएलटिफोरखौसो गाज्रि मोनोमोन मानसि बुथारग्रा मायबा जुमाय लोंग्रा बिब्दि बुङोमोन बर' हारिया 20%ल' बिएलटिफोरखौ बर' हारिया मोजां मोनोमोन आं बुंनो हायो नाथाय 80% एनडिएफबिफोरखौ बर'फोरा मोजां मोनोमोन मोजां खामानि मावफैगोन मोजां माबागोन ना दिनै जों ओरैबायदि गुलाय गुजाय नुनो मोनबाय एनडिएफबिफोरनि माबायाव जों दुखु मोनदों अब्ला बै बर' हारिनि एनडिएफबिफोरखौ लानानै एसेबां मोजां साननाया दिनै मा जालांखो दा फंनैसो बुंना होलाय मोजां कुइसन फंबाय एनडिएफबिखौ बर' रायजो राजाया गोबाङानो बोजबोमोन आरो बरायनानैबो लायोमोन गोबाङानो एनडिएफबिनि मुङाव दुखु खस्थ' दाहा मा लानांगौ लादोंमोन नाथाय एनडिएफबिनि रुल डिसिप्लिन मेनटेन बेफोरखौ खालामनायखौ नुनानै समस्त बर' रायजो राजाया एनडिएफबिखौ फोथायोमोन आरो एनडिएफबिनि जाखिनि बुंनाय राव जाखिनि गिदिर राव माने बेफोरखौ लानानै फोथायोमोन बर' रायजो राजाया दिनै बर' रायजो राजानि गेजेराव एनडिएफबि होनना बुङोब्ला खायफाया बुजियो आरो निन्दा होनो नुनायखौ नुनो मोनदों खिन्थु एनडिएफबिनि फोथायजाथाव खामानिया फार्स्टआवनो नों थांखिया बिराद गिदिरमोन सभारेन्टिमोन बेनि थाखाय बर' रायजो राजाया माखासे 50%आ गावनो 50%आ मोजां मोनदों बिनि उनावहाय एनडिएफबिनि सोदोबा सोलायलांदों सभारेन्टिखौ गारनानै सभारेन्टि जों बिनायावथ' गोबां बिराद गिदिर माने बेवहाय जोंहा स्टेटखौ जोंहा मोनखाहैगोन स्टेटआव थाहैगोन एनडिएफबिनि थांखिया जुदि स्टेटखौ जुदि मोनाब्ला जेबो जाहैया होननानै बुंहैनाय रावमोन नाथाय बेवहाय बर' रायजो राजाया दिनैहाय नुहैबाय जे एनडिएफबिनि जाखिनि बिनाय जाखिनि डिमान्ड जाखिनि माबामोन बिनायमोन बेखौ मोनाखै ओंखायनो बेनि थाखाय बर' रायजो राजाया एसे गोजान जादों एनडिएफबिनि थांखिया सभारेन्टि नङाब्लाबो स्टेटखौ लाबोथारगोन होननानै मोनसे समाय लानाय दङमोन एनडिएफबिनाव दिनै एनडिएफबिनि गबिन्द बिथां लिडारफोरखौ आं बुंगोन एनडिएफबिनि जेसेबां लिडारफोर दङ बिथांमोना दिनै सभारेन्टिखौ होफैनो हायाखै नंगौ दिनै स्टेटखौ मानो होफैनो हायाखै स्टेटखौबो गारनानै काउन्सिलाव रिजनावसो मानो थाबथाहैखो ना एनडिएफबिया बे एसे एनैखौ सहायनो हायाखै नामा गोबां दुखु खस्थ' लाबोदों बर' रायजो राजाया बिनि थाखाय माखासे गोमा होलांदों बिनि सायाव दिनैनि दिनाव खोथाया जालांदों आरो एनडिएफबि बुंनो होननाबो माबाबो गैला दिनै डिसप्लिन जाहैबाय बुंजायोबा एक्स एनडिएफबि होननानै बुंजागोन ओंखायनो बर' रायजो राजाया बै समाव एसे फोथायदोंमोन आरो एक्सेप्टबो खालामदोंमोन बिथां एनडिएफबिनि जिहेतु बे डिसिप्लिन रुल डिसिप्लिन बेफोरखौ मेनटेन खालामनायनि थाखाय आरो लोङा जायामोन ना बे समाव बिनि थाखाय एनडिएफबिखौ फोथायोमोन आरो बे आरोखि बाथ्राया आरो बिनि थाखाय गिदिरमोन आरो आदा सासे मानसि बुंबावदो मैयानि दिनाव रन्जन दैमारियाल' एनडिएफबि नङानो सोर बुंदोंमोन बेखौ गबिन्द बसुमतारी बिथाङा होनदों आं थैसिगोन थारमाने मानसिखौ बेफोरबायदि बुङा मैया जिथु स्टेटमेन्ट होदों बिथाङा जेरैबायदि खोथा होनदों आन्दलन खालामनानै जेबो मोना दिनै आबसुनि एगजाम्पल हिसाबै आबसुआनोथ' दङ खाथियाव बेजोंनोथ' थाफादों सानसे समाव बेनोथ' आन्दलन खालामदों बिथाङानोथ' सानसे समाव आन्दलन खालामदों बिथाङानोथ' सानसे समाव आन्दलन खालामनानै दिनै बिटि रेकर्ड खालामदों आन्दलन खालामाबा दिनैनि दिनाव जेबो मोना आं बेखौ रोखा बुंगोन जाय आन्दलन खालामगोन थै-थां पुरा नांथुबगोन आन्दलन खालाम गणतान्त्रिक भाबै जाय आन्दलन
खालामबाय थागोन बेफोरखौ दिनै देरहालांबाय थागोन एग्जाम्पल हिसाबै दिनै स्टेटनि गेजेरावनो दङ आसु दं माबा माबि बायदिसिना आफाद दं बिथांमोनाथ' दिनैसिमबो आन्दलन खालामनायखौ नुबा दिनै बेफोरबायदि आन्दलन खालामनायखायनोथ' दिनैहाय स्टेटनि गेजेराव माखासे खामानिखौ बन्द' खालामना दोननो गोनां जादों हादोंबो आन्दलननि गेजेरजों दिनैहाय गबिन्दआ मा हिसाबै बियो दिनै आन्दलन खालामनानै जेबो गैया भेलुलेस माबा माबि बायदिसिना खोथा आं बिनि खोथाखौ आं दिनैनि दिनाव फंसे रावावनो बुंगोन बिथाङा खर'आव जेबो गैला थानो हानायनि जेबो माबा गैला दा जोङो बुजिजोबना मोनबाय आरो गोरोंखो जों गासैखौबो थारमाने पाब्लिकआ जोंहा दिनै बुजि बा रोङि बा जाम्बा जाम्बि गैला जोङो माने बे जितु बिटिसि निफ्राय बिटिआर एकर्डआव जोङो गोबां बुजिनानै मोनबाय माने मानसिफोरखौ आरो बर' हारिनि लिडारफोरखौबो जोङो गोबां माने बिसोरनि बुंनाय बा बिसोरनि माबानायाव जोङो गोबां माने बुजिनानै मोनबाय मानो होनब्ला बर' हारिखौ फैनो गोनां इयुन जेनेरेसनखौ दा थगायनो हाबावगोन सोरबा बे सहज नंला आदा आङो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जोबोर मोजां मोनबाय आदा सावरायनानै आदा सावरायनो गोनां खोथा थालांबावदों आदा गोबां थालांबावदों मानो होनब्ला भिडिअआ गोलावथार जाबाय आङो मोजां आदा नोंनो खेबसे कल हरबावगोन आं गोबां कुइसन दङमोन जोबोर मोजां मोनबाय आदा नोंजों रायज्लायनानै सावरायनानै आच्छा हामबायसै नोंजोंबो नोंनि खोथा गोबां माने ओरैहाय बिराद फल'वार्स दं नोंहा गोबां मानसिया नोंखौ रायखांबाय थायो मालाबा जिहेतु नों कुइसन खालामदोंमोन ना मालाबा सम मोनोब्ला बै बे एक्सएनडिपि गथ'फोरखौ ज' लानानै आङो मालाबा नोंखौ सावरायहोबावगोन थांगोन आदा थांगोन 100% थांगोन आदा अब्ला आदा जय हिन्द जय हिन्द